मुग दालि बानलु थाइसे ओमफ्राय हाइजें ओरैनो थुख्रासे होबाय आरो ओमफ्राय नै मिक्सि खालामसै खुलुमबाय नोंथांमोन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव फरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो जेनेबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय गोदो बोराइजों फैजेनबा नैबेनि नामखौ आङो मिनिजादों आरोना लोगोफोर जोंनिथिंथ' बादाम होननानैसो जों मिथियोमोन ना उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय बियो मुमफालि आरोना ओमफ्राय नै जिरा गरनैसो हरनानै आङो सामब्रामखौ एवनानै लाबाय ओमफ्राय आंनाव नोरसिं दंखायोमोन नालाय आङो ओरैनो होबाय आरोना होनो लुबैनानै एसे मोनहोनानै टमेट'खौ होबाय माने बिराद मिनिथावथाव जादों आरोना जोंहा मुमफालिथ' होननानै मिथियामोन ना बादामखौ बादाम होननानै मिथियोमोनथ' बादामानो होनोमोन आरोना बिदि होननानै मिनिजायोमोन लोगोफोर दासो मुमफालि होनो आरोना ओमफ्राय मोनबाय नालाय आङो मिक्सि खालामनानै लाजोबसिगोन आरो ज'नो ओमफ्राय आङो बेयाव सिनि सामससे हरगोन आरो नङाबा बोरैबा मोनजायो एसे ओमफ्राय लहानि ना आइरन थावा ओमफ्राय बेखौ आं मोजां माने स्क्रेचजों दैजों सुनानै साबोन माने थोरसि सुग्रा बिदि जेबो होआखै आरोना स्राब साबोन होआखै जेबो खालि स्क्रेचजोंल' सुनानै आङो एसे थाव मानानै बिदि फुगारनानै लाबाय ओमफ्राय हरबाय आरोना नै लोगोफोर बिदिनो लाखिनांगौ नङाबा माराम जायोना एसे माराम जानो नागिरो ओमफ्राय दाख्लै आं न'आव थांबाबो एसे जानो नागिरबायमोन आरोना आं नायनानै थाबाय थादों अलसिया फुगाराखै थाव फोननानै दोनाखैमोन आरोना एसे माबानो नागिरदोंमोन ओमफ्राय थाब नुनानै माबाफिनबाय आरो दा ओमफ्राय बिदिनो रिफाइन होयो ना जानाय थाव होयो जानाय थावखौ जोंनिथिं थाव गोथां होनो आरोना बिजनियाव ओमफ्राय बेखौ होबाथ' फुदुंनानै दोननांगोन ओमफ्राय जोंनिथिं थाव गोथां थाव जानाय थावखौनो होयो नालाय बेखौनो फुदुंनानै खुरैफोराव दोननानै बिदि होबा जाबाय आरोना थाव गोथांखौनो जानाय थावखौनो जानांगौनो बेसरनिखौनो मोजांनो रिफाइनफोरा आरो एसे ओमफ्राय नै माने आङो बिदि फोननानै हरदोंमोन आरोना ओमफ्राय बिगोमानाव सोंबाय मामिनाव मामि फोननो ना आलादा टिफिनाव हरनो बिदि होननानै ओमफ्राय हाग्रायाव फैलायबाय नै माने ओमफ्राय उनाव माना खालामबाय आरोना बे मामिया आंनो टिफिनावनो हर बिदि फोनलानानै हरनाङा बिदि होननानै ओमफ्राय मोनसेखौथ' फोनखाबायमोन मोनसेखौ फोननानै हरबाय नैखौ ओरैनो हरनोसै आरो गावहा फोननानै जाहैसिगोन ओमफ्राय एसे फोननानै हरबा एसे बोरैबाबो जायो नालाय लोगोफोर बेखायनो ओमफ्राय नै दावराव दावसि टिफिन सोबाय आरोना बोराया सोफेरा नालाय मिथिया उल्था सिदा जेराव मेरावनो सोनानै हरो दिनै फुङाव बेखौनो बानायदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बेखौनो हरदोंमोन मामिनो टिफिनाव दिनै माखौबा जाबा फुङोनो मायाबा मोजां नङानो आथा जाबा ओंखाम जाबा फुङोनो माखौ जाबावगोन मा सोरबा बिदि होनो सोरबा बिदि होनो ओंखायनो जा आरो था बेखौनो लादों आंबो मैगं थाइगङाबो मुलि दालि सबायाबो मुलि लोगोफोर बिफाङाव होयोबो होयो आरो उनाव दालि सबायखौबो गोबाव थानायनि थाखाय एम्फौ जायैनि थाखाय आरो मुलि होबावो आरोना आरो फिथाइफोरावबो बिदिनो स्प्रे माबा माबि सारो माखौ जाबावगोन बाहेरायाव थानानै ना हायाव गानो मोनबावो आङो ना एखमबा हाग्रायाव गानो मोनो माने जेबो गासिबो बेमारा एखमबा आंनावनो जाजोबसिगोनदां सानलायलाङो आरोना न' सिङावनो थाबाय थानाय गिनाय मोनो ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय आरोना थांबाय बिफाया दिनै बोराय फैयानो आङो बिदिनो जानला मोनला संनानै जासिगोन मा दं मा गैया ओमफ्राय मा होनो लोगोफोर मोनसे समाव जे अखा हाखांबा अखा हाखांबा ना हाजेनबा माबा मोनसे समाव मा होनो हाफोरा मोदोमखाङोमोनलै आं बिदिखौबो मोनामसुनोबा मोनफेरलानो आरोना जि गोबाव जाबाय न'आव बिदि थाहैनो मोनैयानो ओमफ्राय बिथिं आन्दाज मोनाखै आरोना माला मोदोमखाङोमोन बा माला
माबेबा मोनसे समाव मोदोमखांनाय मोनोमोन आरो ना हाखौ ओमफ्राय आं बेखौनो एखमबा गोसोखाङोमोन आरो ना मोदोमाव हाबो नांनो मोनला हानि मोदोमनायखौबो मोनला अखाबो नांजानो मोनला सान्दुंबो नांजानो मोनला माने न' सिङावनो थाबाय था एखमबा गिमारो लोगोफोर माने बैफोरबायदि गामिनिखौ गोसोखाङो आरोना गोसोखांनायजों लोगोसे देहाफ्राबो एसे गोग्गो थायो बायदि मोनो आरोना आं गामियाव थाबा मानो होनबा एसेबाबो नों मालाबा मुलि होनाय ओंखाम ओंख्रि जाबाय मालाबाथ' जायाहलानो थायो माने जानाय जायाना मालाबा नोङो थास' बिथ'रिखौनो जाबायनो थास' आथिंखौनो जाबायनो जारिफोरावथ' जोङो मुलि सारा नालाय थ' बेफोरो एसे मोजां जाबाय आरोना हाग्रानि मैगं खालुनानै मोनजायो आंना बेल' आरोना थान्दाया ओमफ्राय जाखिनि आङो नोंसोरजों भिडिअफ्राव बिदि बखियो ओमफ्राय बिदिनो लाइभबो फैयो नालाय लाइभआव बखिनाय बेल' ओमफ्राय न' सिङावनो थाबाय था न' सिङावनो बिदिनो जानो गोसोबा जाया गोसोबा था मावनो गोसोबा मावनो गोसो गैयाबा था ओमफ्राय बांद्राय आजादियाबो मोजां नङा आरोना लोगोफोर एसे एनै मावनाय दांनाय फ्रात फ्रिट बेफोरबायदिखौ आं मोजां मोनो माने हानायाथ' हाया रोंनायाथ' रोङा ओमफ्राय होमबाबो जेनेबा एसे थांलाय फैलाय गामिफोराव दंखलफोरा न' सिङाव नङा बाहेरायाव बिदिनो एसे एक्सारसाइस जायो बायदि मोनो आरोना आङो बिदिनो जिउआ आंना बिदिनो थांसिगोन बायदि मोनो आरोना आङो गामिफ्राव थानो मोननाय नंला बायदि मोनो बिदिनो बोराया लाफाबाय थाबाथ' बिदिनो जासिगोन आरोना लोगोफोर मालाबा बिराद दुखु मोनो बेसेबां खोन्थाबाय थाबावनो आं नोंथांमोननो आरोना बे आंनि नंखाय बाखाय दुखुखौ नंमारो आं माने गोसो जामारो आरोना गामियाव थानोबा जेनेबा गामियाव नङाबाबो जोंनि लकेल गावनि जोनोम जायगाफ्राव थानो लुबैयो आरोना बे मालाय जायगायावलाय बेसेबां थागोन एखमबा गावनि न' बायदि गोसो बायदि साजायनानै मानानै थानो लुबैयो थेलेबलेब न'आनो जाथों ना होमबा लोगोफोर ओमफ्राय न'फ्राव फन रायलायबासो रायलायबाय रायलायाबा बिदिनो सिरि थाबाय था गथ'जों एसे टाइम पास जायो होनबाबो लोगोफोर गथ'जोंलाय नों बेसेबां सानबेसे थाबाय थागोन बोरायाथ' थाखाया दिनैबो फैया जेनेबा थांबाय बियो दहायनो ओमफ्राय दायो मोनायाव फैसिगोन आरो माबा ट्रायेलाव थांदोंनो बिदिनो ट्रायेल माबायो नालाय ओमफ्राय बेयाव डिउटि गोलैदों आरो साननै ना मा होनखो बिदि ओमफ्राय लोगोफोर खामानियालाय बेयावबो खामानि गैयि नङा आरोना मावबानो ओंखारबाय थायो दाथ' गथ' गोनां नालाय आरो बिदिबो ओमफ्राय बिदिनो न' सिबनाय सुनाय जियारि संनाय माबा सुनाय ओमफ्राय आरो ग्रोब मालाय जानो फैग्राया फैयो संनानै दोननांगौ बिदिनो आरो हिनजावफोरनि फिसा फिसा खामानि थायो ओमफ्राय होमबाबो गामियाव थानानै गोजोननायानो आलादा बिनि थाखायनो गोसोखांहरो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिदि मालाबा दाखोर गारबा बाबाया फैफानानै गेलेयो 10-15 मिनिट गेलेहोनानै गासिबावबो खेबसे दसे गेलेहोनानै लानानै फैयो आरोना आरो फुंनि समाव एसे खामानियाबो थासिनो नालाय बाबाबो गवा गोसो गैयाबाबो मावनांगौ बेखिनियानोसैमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना बेखौनो जोबजासिम नायनानै होबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दे इदि खालामलायदो बा हैलां खालामलायदो हैलां खालामदो दे दे बा दे आरोबाव दे मोजां हमथा दे गोजौ जासिगोनलै दे नों गोजौ जासिगोनबा बिदि खालामबा गोजौ जायोबा